आंनि फिसाखौ बेबायदि दा खालाम नोङो। नोंहा नों बे नों आखल मोजांबा नों मानो बिदि मालायनि न'आव फैनानै आंनि देरा गिजि न'आव फैनानै नोंहा मानो बिदि रायज्लायफैनो मोननांगौ, मानो फैनो मोननांगौ? आंनो मबाइल फनफोराव नोंखौ सोरबा ब्लेकमेल खालामनो हागौ। नोंखौ धुमखि हरनानै ओरै थोरै उमुगाव फै, उमुगखिनि फैसा लाबो, नङाबा नोंनि माबाखौ ओरैबायदि खालामगोन। बेफोरबायदि नोंथांमोना मालाबा समाव खैफोदाव गोलैनो हागौ। बेनिखायनो नैबे भिडिअखौ नायलां आरोना। दा नोंथांमोना क्लिपाव नुखादो, बियो जेबो ब्लेकमेल भिडिअ नङा आरो जेबो गाज्रि भाइरेल साराय बेफोरबायदि नङा आरोना। आङो जास्ट नोंथांमोननि सेराव आपडेट लानानै फैदों, जाहाथे बेफोरबायदि गासिबो जानो नाङा होननानै। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरोना। नोंथांमोना क्लिपाव नुखादों, दा बेखौ आङो फुल भिडिअ होनो थांगासिनो। दा बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरबाय। आरो जायफोरा चेनेलाव गोदान, नैबे आंनि चेनेला गोदान, गासिबो गोदान जाखागोन। बेनिखायनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलखौ गिबियावनो, बेफोरबायदि आपडेट नुबाय थानो थाखाय। बेफोरल' नङा, गोबां आपडेट फैगोन बेयाव। बेफोरनि कल रेकर्डबो फैगोन, ओमफ्राय गोबां आपडेट, माने गोबां मिक्सार भिडिअ फैगोन आरोना। नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गिबियावनो। स' जोङो गिबियावनो नै बिथांनि कल रेकर्डखौ नायलांनोसै। आङो माने नायनानै बे मिनिनो ओंखारदों आरोना, माने फानिबो सिस्टेम, बिनि फिसाजोखौ मोजां मोननाय ना मानाय। दा जों कल रेकर्डआव नायलांबासो बुजि मोनसिगोन। नायग्रोनोसै, आंबो नायाखै। अब्ला थौदो, जों जयैनो बे कल रेकर्डखौ नायग्रोनोसै। बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय, फानि सिस्टेम ना नोंथांमोना सिरियास जायो, नोंसोरनि गोसोसो आरोना। कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। दा जों नायग्रोनोसै, थौदो। मोनसे मोजां खोथा खोन्थानो दे। बेनाव दाख्लै समाव गथ' दंमोन आरोना, 1.5 मासनि। ओमफ्राय दाख्लै समाव ओमफ्रायो बेनाव मोजां सों। ओमफ्रायो आं बेनो जुदि अननानै आं मुलि होफैयामोनबा बे मा खालामगौमोन? माबे समाव? माथो आंलाय जानाय नुबा नोंलाय मा माबेहाय नुखो नोंलाय? दाख्लै। ए, नों बेबायदि मानसियावनो नोङो बेबायदि खालामदों? मासावनो आंनाव फुल प्रुफ दङ, फुल प्रुफ दङ। नों माबा दस्राजों हाबा जा, नों बेबायदि नों हिनजाव दंखायोदां? सोरनाव? नोङो। आंनावनो माने हिनजावखानाव। हिनजाव दंथारो नोंनाव? आं वाट्सएपाव हरदों दे, नायदो, आंनाव फुल प्रुफ दं, खोनाबाय? सेफा आरो बेबायदि खोथा बायबावबा आरो बेबायदि खालामबावबा दिगदार दंसै नोङो, मिथिबाय? आं नोंसिनि जाथि बंस साफा मोनथियो, खोनाबाय? नों जुदि फिसाजोनि आखलखौ नोंलाय सोर फोरोंदों नोंखौलाय? फिसाजोनि आखलखौ नों एसेबां लाखुमादों ना आं। नंगौना नङा? जाथि खुरमानि खोन्थाजोब्बाय आं दे। साला नोङो। जाथि खुरमानि मान सनमान सानलायदों, ओमफ्राय सोर सोर साना? खालामदों? माला ओंखारफैनो मोना बेलाय? माला ओंखारा? माला ओंखारा? बबेहाय थाङा बेलाय? आंनो फैयो माथो न'आवनो। आं नुगासिनो, नों जानला मानला खोथा बुंदों दा। आंनो न'आव फैयो माथो। आल्ला। बे मोजां मोजां सैमा सोरखौ सोंखावनाय। सोरखौ सोरखौ मायो नोंहा लायना ला। आं नों आंजों दारायला, आंनि फिसाजों दारायला। आरो दिगदार दं, स्कुलाव माबाफोर खालामाबाबो नोंखौ जानला मानला खोथा बाहायगासिनो बियो। मेला फैबाय आं, 40 बारसो फैयो फैनाया। लज्जा गैया बे साला सेंग्रा, रोंदोंना रोङाखै? सालावबो रोंदोंना रोङाथाय? मोजां खोथाखौ फोथाया, आरो मा होनबावनो? बेसे गिदिरनि फिसा नोंलाय, एथ' बिदि खोथा बाहायनो बिसोर? खोथा नङालै, आं मोजांसो खोन्थादों। मोजां खोन्थाबा माथो जेबोखौनो मिथिया, फोथायानो, खेरखौनो खेरायाव मोजां। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय। आङो फुल भिडिअखौ होजोबलासै, माने ससेखौ होना दोनबाय आरोना। माने एसे फानि सिस्टेमबो मोनदों आङो, माने मोजां मोननायनि। दा बिथाङा माने ब्रादारा बै कलाव जे रायलायदोंमोन, बेखौ मा बुंगोन जोङो? मादैखौनो बुंसिगोन। मादैनि फिसाजोखौ मोजां मोनोमोन खोमा, माने फन रायलायदों आरोना। दा मादैया माने हरा होनना बुंदों बेनो। थिग बेबायदिनो आरोना। दा मोजां मोनलायनायाव बर'जों बर'बा होजायो, बाथ्रा गैया। थिग मोजां न'खर नायनांगौ आरोना, मोजां न'खर नायना हरबाबो जायो। बेनिखायनो नोंथांमोना साननानै ला मोनसे बाथ्राखौ जे जुलि जानायनि सिगां, जुलि जायैनि सिगांनो हौवायाबो एबा हिनजावाबो सानग्रोनांगौ, माने मा न'खराव जुलि जाबा मोजां मोनजागोन, मा न'खराव जुलि जायोबा जोङो अननायखौ बांद्राय मोनगोन, बेखौ नायनांगौ। थाखा फैसाजों जेबो खोथा गैया। गोरिबानो जाथों, माने गोरिबनि अननायाबो जायबा माहाजोन बेफोरजों समान जायो। माने थाखा फैसाखौ होनो हायाबाबो अनलायनाया जुदि मोजांबा न'खरा जोबोद, संसारा जोबोद मोजाङैनो थाङो। बेनिखायनो। फाल्थु सेंग्रा फाल्थु सिख्ला होननानै सोरखौबा मुगैनो नाङा आरो सोरखौबा गोरिब होननानै मुगैनोबो नाङा आरोना। थाखा फैसा गैयाबाबो अनलायनाया मोजांबा हेपि संसार जायो सानसे समाव। बेनिखायनो नोंथांमोना माने सोरबा जि बेफोरबायदि जायो, माने मुस्लिमजों थांनाय खारनाय, जुलि जाखांनाय उनाव माने गुबुन रादाय नागिरबावो आरोना, गुबुन हौवा नागिरो, गुबुन हिन्जाव नागिरो, थिग बेबायदिनो लाना खारनाय माबानाय जायो। गथ' गोरलै गोरलै थानानैबो सोरबा खारस'नो गुबुनजों, दा बेफोरो गाज्रि। मानो होनबा बेफोर फाल्थु सिख्ला फाल्थु सेंग्राफोरा जायो, माने उन्दै उन्दै बैसोआव जुलि जाना लागोन, बुजिया सोमजिया, संसार जानो रोङा, जायखौ मोजां मोनो एबा हौवाजों हिन्जावजों माबा मोनसे नांलाय खमलाय जायोबा गावनि गोसोखौ हमथा हाया, बुजि हाया, बेफोरबायदिनो गोबां खारनाय नुनो मोनदों। बेनिखायनो बुजिग्रोनानै जुलि जानाया मोजां। जे जुलि जानाङा नङा, गासैबो जुलि जानांगौ। बेनिखायनो बुजिनानै जुलि जानाया जेबो नङा। माने गैयिखौ बुजिनांगोन, गोनांखौ बुजिनांगोन। जे नोंथाङा थाखा फैसा गैया होननानै गावखौनो कनफिउस खालामना लाबाय थानो नाङा। थाखा फैसायालाय मा, दिनै दोङो गाबोन गैया। आरो टेनसना गासिनाबो दोङो, धोनिनियाबो दोङो, गोरिबनियाबो दोङो। टेनसना जोबनो थाङा। माने बिथांनाव साखरि माने जब दोङो होननानै बिथाङाबो मोनसे टेनसन दोङो आरो बिथाङा सासे हाजिरा मावना जानाय मानसि होननानै बिथाङा सुख सान्थि थानो मोना, बिनाबो मोनसे दुखु दोङो। थिग बेबायदि जायो आरोना। जिमान धोनियानो जाथों, गोरिबानो जाथों, टेनसना गासिनाबो समान, गासिनाबो मोनसे नङा मोनसे टेनसन थायो आरोना। बेनिखायनो रुजु रुमै संसार जानाया मोजां। थिग बिदिनो आरोना। दा नोंथांमोना नुखादों, मादैया हरनो गोसो गैया सेंग्रानो, माने मोजां बिजामादै नागिरदों, बेबायदि जायो। दा बुंनायाव बेफोरबायदि आरोना। माने गासैबो न'खरनि मानसिया माने मोजांखौनो नागिरो, फेमिलिखौ मोजां नागिरो एबा गावनि बिजामादैखौ मोजां नागिरो, मोजां न'खर मोनहैबा मोजां जागोन होननानै। थिग बेबायदि सानो आरोना। गाज्रिखौथ' रावबो साना, माने गाज्रि न'खराव थांनानै गाज्रि जाहैगोन बेखौ रावबो साना। गावनि बिमा बिफाफोरा गावनि फिसाजो फिसालाफोरखौ मोजां जाथोंखौसो सानो। थिग बेबायदिनो आरोना। दा लाइमोन सेंग्रा सिख्ला मोजां मोनलायनायाव मा दोङो आरोना, माने मोजांबालाय मोजां, माने मोजां संसार जाबानो जाबाय, माने जुलि जायोबाबो बेफोरबायदि जायो आरोना। थिग बिदिनो दा आङो बुंनांगौ जेबो खोथा गैला, बुंथ'लिया आरोना। नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरदो। सोरबाफोर माबा मोनसे बुंनो गोसोबा कमेन्टआव बुंहरजागोन आरोना। आं कमेन्टखौ खालि खालामना होदो। जे नोंथाङा गोरिब होननानै रावखौबो मुगैनो नाङा आरो धोनि होननानै सोरखौबा बासिनो नाङा आरोना। थिग बेबायदिनो दा बेनोसै। आङो भिडिअखौ गोलाव खालामला। नोंथांमोननि सेराव बेखौनो आपडेट लानानै फैनाय जाबाय। बुजिलायदो आरोना गासिबो। खारनाय बारनायनि थाखाय आं भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। नैनि बागै आं भिडिअखौथ' बुंला, आङो जेबो बुंला। जास्ट जों नायबाय आरोना आपडेटखौ, मोजाङानो। बाय बाय।